बिथांमोना सफैनाय लोगो लोगोनो जयै खेबसे मोसानानै गोसोखौ गोजोननाय होनायनि थाखाय जोंहा मेथाइ रोजाबगिरि रबिन सिं दैमारि दङ मेथाइ रोजाबगोन। बेनि उनाव जोंहा दायो बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि फरायसाफोर दङ बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंनो नागिरदों बिथांमोनखौ मोसाफैनो थाखाय खावलायबाय। रबिन सिं दैमारि बिथांखौबो मेथाइ रोजाबनो थाखाय थियारि जाना थानो थाखाय खावलायदों। बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि फरायसाफोर बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंगोन दा बे समाव बिथांमोनखौ मोसाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। रबिन सिं दैमारि बिथांखौ थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों।
नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।